खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि 12थि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि। गोदान असमिया स्केम 2019 वेब सिरिजआ बे बोसोराव OTT प्लेटफर्म रेड सिनेमा 18+ हिट खालामगोन। भारत बांलादेश सीमायाव सासे BSF जवान लांखारनायखौ BGBआ गथायफिनबाय। एयार इन्डियाया सानै पाइलटजों लोगोसे सासे केबिन क्रिउखौ साख्रिनिफ्राय होखारदों। APS अफिसार सुशांत बिश्व शर्माया आसाम अलिम्पिक एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि महरै सायख'जाबाय। गलाघाट फरायसालिमाया 10 बोसोरनि थाखाय गावखुंथाय गोहोखौ मोनबाय। त्रिपुरायाव सा 500निबो बांसिन टिउरियाफोरा आखाइ दैखांदों। दारागाव एफआरसिआव हा गैजायै सा 117 नखरनो हानि फोरमान बिलाइ गथायदों। गसाइगाव आलीनगर गामियाव साथाम आइजोखौ दायनि सन्देह खालामनानै 3 बोसोर गामि समाजनिफ्राय एरख'दों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय हजुआनि कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि 12थि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिया जानानै थाङो। गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। मेल बेखेवगिरि आलासि महरै 22 नं कक्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर'आ बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि साफागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि मावथि फारिया आरो राबां दखरा एबसुनि मावथि फारियाजों लोगोसेनो मिरु UPPL आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि हेलेना स्वर्गियारि आरो गोबां समाज सिबियारिमोना बाहागो लादोंमोन। फुंबिलियाव फरायसालिमानि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों बे गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो आरो बे हाबाफारिखौ मावफुंनानै होलाङो कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर' बिथाङा। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि दिनेश ब्रह्मआ गावनि बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरनो साहसखौ लानानै गोबां बाथ्रा बुंथियो आरो सुबुंनि जिउआव गावखौनो फोथायनाय थानो नांगौ अब्लानो थांखियाव जाफुंसार जानो हायो होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो दिनेश ब्रह्मआ। बेनि अनगायैबो गोदान फरायसाफोरजों लोगोसे गोजाम फरायसाफोरखौ थुलुंगाखां बिबुंथिनि गेजेरजों थुलुंगा एबा साहस होनायखौ नुनो मोननाय जायो। बे बोसोरनि जोबनायाव रिलिज जानो गोनां आरकेनि दिथा होनाय आरो अभिजित शर्मानि सल'जों दिहुनजानाय गोबां सुबुंजों आसा खालामजानाय वेब सिरिज स्केम 2019 खौ मैया बुधबारखालि मावख'आरि पस्टारखौ गुवाहाटीआव बेखेवदों। बे पस्टार रिलिज हाबाफारियाव दिहुनगिरि अभिजित शर्माया शेयार खालामनानै जों जोंनि फैगौ वेब सिरिज स्केम 2019 नि थाखाय पस्टार लन्च खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों। बेजों लोगोसेनो मावख'आरि ट्रेलारखौ दिवालीनि समाव फोसावनाय जागोन आरो बोसोरनि जोबनायथिं OTT प्लेटफर्म रेड सिनेमास 18+ आव जागायजेननायनि मिजिंथिनाय बाथ्राखौ फोरमायो। रेड सिनेमास गिबिसिन 18+ असमिया OTT प्लेटफर्म गोबां रावारि साबटाइटेलफोरजों फोसावजागोन जायखौ ओनसोलारि नायगिरिफोरनि थाखायल' नङा बांलादेश आरो गेजेर सानजाजों लोगोसेनो हायुंआरि आरो गेजेर हायुंआरि नायगिरिफोरखौबो नोजोर होगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे सिरिजखौ 50 राङावनो मोननो हागोन होननानै मिथिहोदों। स्टार स्टाडेड कास्टआव रोंगौथि गोनां असमिया फावखुंगुर जतिन बरा, बिभूति भूषण हाजरिका, मैते गस्वामी, मानिक रय, पवेश दास, जांकी पाराशर, अर्चना पुजारी, हिमाक्षी बरा आरो RK मोनहा बे सिनेमायाव फाव खालामदोंमोन।
सोनाब बंगनि भारत बांलादेश सीमायाव दिनाजपुर ओनसोलनिफ्राय पेट्रलिं होनाय समाव बांलादेशनि सा 15 एबा 20सो दुथांफोरजों लांखार जानाय बीएसएफ जवानखौ बीजीबी एबा बांलादेश बर्डार गार्डआ बीएसएफनो गथायफिनबाय। बीएसएफआ बांलादेश बर्डार गार्डखौ गोख्रोङै प्रोटेस्ट नोट हरनानै फ्लैग मिटिं खालामनायनि उनाव लांखार जानाय बीएसएफ जवानखौ मंगलबारखालि गथायफिनदों। सिलीगुड़ी कदमतालायाव थानाय बीएसएफनि नर्थ बेंगल फ्रन्टियर हेडक्वार्टारनि आइजिआ बांलादेशनि बर्डार गार्डनो गोख्रैयै प्रोटेस्ट नोट हरनायनि जाहोनाव दुथांफोरनि आखाइनिफ्राय लाबोफिननानै बीजेपीआ बीएसएफनि आखायाव लांखार जानाय बीएसएफ जवान कन्स्टेबल उत्पल कुमार दासखौ हाथियार गैयाजासे गथायफिनदों। कन्स्टेबल उत्पल कुमार दासनि राइफलखौ बीएसएफनि आखायाव गथायाखै होननानै सुलुङाव फोरमायथिदों। एयार इन्डिया बिरखं कम्पानिया सानै पाइलट आरो क'पाइलटजों लोगोसे सासे आइजो केबिन क्रिउखौ साख्रिनिफ्राय होखारदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 15 सेप्तेम्बर 2024 खालाराव सान फ्रान्सिस्क'निफ्राय बांगालरनि केम्पागारा इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव एयार इन्डियानि बयिं 777 EI 176 आ लेन्डिं खालामनाय समाव ओंखारग्रा दरजाखौ खेवनानै होनो हायाखैमोन। बेनि जाहोनाव हान्थियारिफोरा खस्थ' मोननांदोंमोन। एयारपर्ट रेगुलेटरी अथ'रिटिनि खान्थि बायदियै इसिङारि नायबिजिरनायनि उनाव बिसोर साथाम मावफारियाखौ एयार इन्डिया कम्पानि लिमिटेडआ साख्रिनिफ्राय होखारबाय होननानै मिथिहोदों। आसाम पुलिसनि सेनियर अफिसार एपीएस आरो बारग' क्रिकेटार सुशांत बिश्व शर्माया आसाम अलिम्पिक एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि महरै सायख'जाबाय। मख'नो गोनांदि आथिखालाव बरपेटा जिल्लानि एसपी हिसाबै खामानि मावबाय थानाय एपीएस अफिसार सुशांत बिश्व शर्माया रणजी ट्रफी क्रिकेट गेलेनानै मेडेल मोननायजों लोगोसेनो आसाम भलिबल एस'सिएशननि आफादगिरि महरै बिबानाव दङमोन। गेलेमु आयदाजों लोब्बा थानायलाय आसाम गेलेनाय बिथिंखौ फोजौखांनो पुलिस अफिसार सुशांत बिश्व शर्माखौ सायख'नाय जादों होननानै मिथिहोदों। खरसा आसामनि गलाघाटआव थानाय गलाघाट फरायसालिमाया इउनिभार्सिटि ग्रेन्ट कमिसननिफ्राय 10 बोसोरनि थाखाय गावखुंथाय गोहो एबा अट'नमास पावारखौ मोननो हादों। थांनाय 27 आगस्त 2024 खालाराव यूजीसीआ एप्रुभ खालामदोंमोन। 2024-2025 मायथाइनिफ्राय फैगौ 2033-2034 मायथाइसिमहालागै गलाघाट फरायसालिमाया गाव हारसिङैनो मावफारिया थिसननाय एबा बिफान सोसननाय खामानिफोरखौ मावलांनो हानायनि अट'नमास पावारखौ 10 बोसोरनि थाखाय मोननो हादों। त्रिपुरानि गुबुन गुबुन टिउरिया हान्जानि गासै 500निबो बांसिन सोद्रोमाफोरा सोरखारनि खाथियाव आखाइ दैखांदों। बुधबारखालि सोनाब त्रिपुरानि सिपाहिजलायाव थानाय 7थि त्रिपुरा स्टेट राइफल्सनि हेडक्वार्टाराव गावबागावनि हाथियारजों लोगोसे गासै 500निबो बांसिन टिउरियाफोरा आखाइ दैखांनानै सारेन्डार जादों। नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा, अल त्रिपुरा टाइगार फोर्स बायदि टिउरियाफोरा भारत सोरखार आरो त्रिपुरा सोरखारजों 3 खनायारि गोरोबथा जाखांनायनि उनाव बुधबारखालि गावबागावनि हाथियारखौ गथायदों। त्रिपुरानि गिबि मन्त्रि डक्टर मानिक साहानि नुजाथिनायाव NLFTनि आफादगिरि बिश्व मोहन देब बर्मा, परिमल देब बर्मा, प्रसेनजित त्रिपुरा आरो ATTFनि आफादगिरि अलिन्द्र देब बर्मा मोनहा गोजोन गोरोबथानि थाखाय हाथियार गथायनानै सारेन्डार जादों। त्रिपुरा पुलिसनि DGP आरो BSFनि आइजिआबो बे हाथियार गथायनाय हाबाफारियाव नुजाथिदोंमोन। प्रमद बर'जों दैदेनजानाय BTC सोरखारा मसलपुर महकुमानि बेन्दोङाव थानाय दारागाव एभारसेनि गासै मोन 110 नखरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। थांनाय 4 बोसोर सरखार सालायनायनि गेजेराव दासिम 2,20,000 हाग्रा ओनसोल आरो गुबुन गुबुन ओनसोलफोराव रायजो जानाय थागिबि सुबुं आरो थागिबि नङै सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइखौ गथायखांबाय होननानै मिथिहोदों। बाक्सा जिल्ला मसलपुर महकुमानि सिङाव थानाय गणेश मन्दिर थानसालिनि गेवलां फोथाराव दारागाव एभारसेनि सिङाव रायजो जानाय हा गैजायै सा 119 थागिबि नखरफोरनो थामथि खेबनि थाखाय मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों फिन
हानि फोरमान बिलाइफोरखौ राननानै होनायखौ नुनो मोनो। मख'जाथावदि दारागाव, फांग्रिकुसि, सिब्रुबारि आरो सिमला बस्ति एभारसिनि सिङाव गासै गं 800सो थागिबि हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमान बिलाइफोरखौ राननानै होखांबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आलीनगर गामियाव 3 आइजोखौ दायनि सन्देह खालामनानै 3 बोसोर गामि समाजनिफ्राय बैकट एबा एरखना दोननाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला 3 बोसोर सिगां आलीनगर गामिनि गामिगोरा गणेश सरेननि बिफाया गोब्राब बेमार जानानै रुंसारि जालांदोंमोन। गणेश सरेननि बिफाया रुंसारि जानाय उननि समनिफ्रायनो गामिनि 3 आइजोफोरखौ दायनि होननानै दाय खालामो आरो आइजो 3खौ नखरखौ गामि समाजनिफ्राय गोजान खालामनानै दोनो। गणेश सरेनजों लोगोसे गामिनि गुबुन गुबुन सुबुंफोरा दायनि होननानै दाय होनानै बायदि रोखोम उदखार खालामनायजों लोगोसे हुमखि होबोदों होननानै अजद होयो। बेजों लोगोसेनो समाजनिफ्राय एरखनानै दोनजानाय नखराव सोरबाफोर हाबफैयोब्ला 500 रां जुरिमाना होनांनायनिबो थिरांथा लायो होननानै मिथिहोयो। गुबुन फारसेथिं गामि समाजनिफ्राय बैकट एबा एरखनानै दोनजानाय नखरथाम नखरा समाजजों गोरोबफिननो थाखाय गामिगोरा गणेश सरेना 30,000 रां बिदों होननानै फोरमायबावो। बे जाथायखौ लानानै गामिनि समाजजों एरखनानै दोनजानाय नखरथाम नखराबो जिउनि रैखानि नागिरनानै थांनाय 7 आगस्ट खालि गसाइगाव महकुमा बेंगिरिनिसिम गोसोखां बिलाइ गथायदोंमोनब्लाबो नांगौ रोखोमनि जेबो फिननाय मोनाखै होननानै मिथिहोबावदों। मख'नो गोनांदि गामिनि सुबुंफोरा 3 आइजोफोरजों लोगोसे नखरनि सुबुंफोरखौ बायदि बायदि हुमखि होदों आरो गिनायजों सम बारहोनांदों होननानै मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।